Kamaisane logofor ang majang ora angjang aba thali danin nagida thali phifang danin nagida aba nailangbai tha logofor thali phifang dana ska khongkai na mayo ska bo korbo phifang dan siga nang me ai chini ka sta nang gan phai yang thangne phil dekhela logofor mana light khalam hanai nanga nang haba आरो रोगानांगोन ना गोदो आं हानोसै थाब नै नांहैसिगोनबो लांनांगोन हास'ग्रोनोसै हास'नायखौ देखायबाय थाला आरो बयसो दा दानखा नोंखौ लाबोबा जायाहाय दाननानै मेंबाय उन्दुबाय एबार दिनै जाहैबाय नेक्स्ट डे लोगोफोर नै आब'आ माइब्रा हमनो नागिरदों माबायावनो मम' देक्सियावनो थाव फुनना लाबाय ओमफ्राय बिदिनो फारि फारि होलांबाय बेखौ जाग्रोनोसै जोङो बानायग्रोनानै ओमफ्राय खारैखौ फोराननोसै नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो साननैजों सानथामजों मम' देक्सियावनो हमगोन लोगोफोर मम' देक्सियावनो होदों नारेंखलबो फारिसे होबाय ओमफ्राय आरो फारिसे माइब्रा होबाय बिदिनो हमबाय नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि हमलाङो फारसेथिं दैखौबो जानखाना दोनदों गुदुं जाग्रोबाय दैयाबो एबार इयाव सायाव देक्सिखौ होसननानै होबाय मोनबायानो लोगोफोर जा मोदोमदों जोसा माइब्रा नालाय जि मोदोमखादों लोगोफोर जा टेस्टि जाखादों जानायाव जों जाग्रोनोसै होमबा लोगोफोर माइब्राखौ जाखांबाय जाखांनानै नै फुङावनो रोगानोसै बिमा फिसा सानैबो बाबाया स्कुलाव थांगोन नालाय थाङिनि सिगां एसे रोगानोसै बेखौ सानैबो रोगानोसै लोगोफोर नायलांदो नोंथांमोना फिसा फिसा होनायखौ गारसिन लानोसै आथिङाव सोदो फिसा फिसाखौ Thousand years later. Kariya ranjutnya. Dewani, थांदोंमोन देवानि खालामनो 10 दिननि उनाव नै जि साफा जाबाय रानबाय दिनै सावनोसै बेखौ 10 दिन लालायबाय सान्दुङानो मालाबा दं मालाबा गैया बेनि थाखायनो 10 दिन लाबाय दाउ खौवौआ मा एसे साफा गाबफैगासिनो लोगोफोर खोनासंलाय आं खारैखौ सावनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आं बाजाराव थांनानै साम' लायना फैनोसै नायलांदो होमबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम
सिलायाव सावाखिसै मानो होनबा सिलायाव बाला गोजा मोनजागोन होननानै ओमफ्राय खामसालिखौ प्लास्टारखौ मोजाङै सुस्राग्रोनानै इयावनो सावबाय लोगोफोर। खारैखौबो सावखांबाय नै दसे गुसु जानो होनोसै। खारैया गुसु जाबाय। गुसु जानायखायनो आं बेखौ सालिनानै गासिबखौबो सालिजोबनानै दोननोसै आरोना। आरामनो नांगौबा माबानोसै दिहुनसै बिदि सालिजोबनानै दोननोसै आङो। ओमफ्राय नै दाखोरा बेखिनिल' ओंखारबाय। सालिखांबाय खारैखौ एबार दै होनानै लावद्रा बानायना दोननोसै। बयामाव सोनानै दोननोसै लावद्रा बिदि गल बानायनानै। बाजारनिफ्राय साम'खौ लाना सफैबाय लोगोफोर। एबार खारैखौ सरग्रोनोसै साम'आव होनोसै बेखौ एबार। नै खावसेथिं गुन्द्राखौनो एसे सरफैग्रोबाय आं साम' ओंख्रियाव होनो। बेनि उनावसो लावद्रा बानायना दोनसै। खावसेखौ सरग्रोनोसै नङाबा लेट जागोन लावद्रा बानायनायखौ नेबाय थाबा। ओंखायनोथ' गुन्द्राखौनो होफैग्रोबाय आं साम' ओंख्रियाव होनो। दा सरनोसै आङो। सरखांनानै ओंख्रियाव होनोसै। लाससो सरखांबायानो लोगोफोर। नै बाजाराव बायबा आधा केजियावनो माबा 50 थाखा ना मा बिलायलाङो। ओंखायनोथ' न'आवनो बानायबाय जोङो बाबाजों आंजों बिमा फिसा। सरखांबायानो इनि खावसेखौ लावद्रा बानायफिनसै आङो एबार। नै रेडि आंना खारैया। एबार साम' ओंख्रियाव होनोसै आङो बेखौ। साम' ओंख्रि संनोसै लोगोफोर एबार आङो। साम' ओंख्रि संनायखौलाय मा देखायलायनो, गासिबो हाखाजोबगौ रोंखाजोबगौ नोंथांमोनाबो। नायलांदो थेवबाबो आंनिखौबो आं माबायदि सङो। नोंथांमोना साम' ओंख्रिखौ माबायदि सङो? आङो सामब्रामावनो संख्रि बानलु हाइजें मा देदों मस्ला मस्लि गासिबखौबो थावआवनो होजोबो। नोंथांमोना माबायदि सङो खोन्थाहरबानो जाबाय। आंबो सोलोंगोन। आं बिदिसो सङो लोगोफोर। थावआवनो होजोबो आं संख्रि बानलु गासिबखौबो देखानायफोरखौ आरो मस्ला मस्लिखौबो। साम'खौ मोजाङै एवखांग्रोबाय। एवनानै दैखौ फोरानजासे एवनानै दै होबाय। दै होनानै माबाखौबो होखाबाय, मा होनो बेखौ, सबायखौबो होखाबाय। एबार खारै होनोसै। लकेल खारै लोगोफोर, बायनाय नङा, न'आव बानायनायानो। खस्थ' खालामनानै बानायदों। एसेल' खस्थ' जायो आरो न'निनो बुस्थु। बाजारनि खारैखौ बायबाबो गिनांगौ। सदा थदा माबा माबि मा लगायो बा। बथलसेयावनो 50 थाखा गाहाम। बेनिसाय न'आवनो खस्थ' खालामनानै बानायबाय जोङो। गोथावनो जानोसै आरो लोगोफोर। रायलायनायाव मोनलायबाय लोगोफोर। दुन्दिया होबाय खांनोसै। दुन्दिया होनानै दसे दोननानै खांनोसै। मोनबाय, जा टेस्टि मोदोमखादों। बिदि साजायना जानो मोनबासो गोजोनो लोगोफोर आङो। जा टेस्टिखा। लाफा एसे दङ इनि। जोगोनार बिबारनि बेसन एवनायबो दङ, बरा एवनाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन लोगोफोर। दिनैनि थाखाय बाय बाय। अननानै साबस्क्राइब खालामना हो। अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोसे आंखौ सापर्ट खालाम।